Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय आं थाम्बनेल बाथायाव लुनानै भिडिअफोराव नोंथांमोना भिडिअखौ उदाव स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनो साननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जेनोखि जों दा ससियेल मिडिया नायबानो मोनसे भाइरेल भिडिअल' नुबाय थायो बे भाइरेल भिडिअआ सोरनि होननानै बुङोब्ला बयबो मिथिजोबखायो बिनि नामबो लानांलायनांला ओमफ्राय बिथाङा जेनोखि हिन्जाव बिथाङा जेनोखि हिन्जाव मैखुननिफ्राय 40 लाख थाखा लादों होननानै जों गोबांथारानो मिथियो बिनि कल रेकर्डबो खोनानो मोनखाबाय ओमफ्राय बेनि सायावनो बे हिन्जावानो जेनोखि देरहासार इस्लारिनि सायाव मोनसे रिप्लाइ भिडिअ बानायनानै बिथाङा फेसबुक पेजनि गेजेरजों आपल'ड होदों नोंथांमोना बै भिडिअखौ नुवाखैब्ला नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो देरहासार इस्लारिया मा बुङामोन बिथाङा दा मा रिप्लाइ होफिनदों बे भिडिअखौ ससे नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोनजों फंनैसो सावरायफिनगौ बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर आङो जेब्ला क्लास 8 मोन आङो 14 ना 15 इयार्सल'मोन आङो बे समाव आं बुजिस्लाबनो हायैयाव आं हाबा जादों बे नंगौ सैथो खोथा आं हाबा जादों ओमफ्राय माखासे बेजों आंजोंहाय बे आंनि सिगांनि हासबेन्डजों आंजों मिलायनो हायैयाव बुजिलायनो हायैयाव जों डिभर्स जादों आंना फार्स्ट हासबेन्डजों आंना फिसाजो सासेबो दङ बियो 10 बोसोर जाबाय 11आव हाबसिगोन 11आवनो हाबबाय लोगोफोर ओमफ्राय माने माखासे खोथायाव माने आंजोंहाय फिसाजोआ थाया मानो होनबा बे आंनि हासबेन्डनि न'खरनि मानसिफ्रा आंखौ नायजानो बायो आंखौहाय माने आंखौ गाज्रि सानो आरो डिभर्स जाबाय नालाय ओमफ्राय माने आंनि फिसाजो माने आं सानो बिराद हास्थायो आं दिनैसिमबो हास्थायो आंनि फिसाजोखौ माने आं हास्थायो गोसो गोरबोजों मानो होनबा आंनो माने आंनो जोनोम होनाय आंनो उदैयाव लानानै 9 मास लानानै जोनोम होनाय आङो सिजारिं जानानै आं जोनोम होनाय माने आंबो बुहुत हास्थायो नायनो हास्थायो खिन्थु आङो नायहैबा हस्टेलाव नायहैबा माबा माने मास्टारफोरनोबो बिराद गाज्रि बुंनानै होयो माने आंखौ मालाबाबो माने मोजांखौनो बुंनानै होआ आरो मानो होनबा बिमाया बिमाखा मालाबाबो जे सोरबा गदायखौ लानानै जे बेलेगनि बिमा नाम होनानै जे बेलेगखौ चेन्ज खालामनो हागोन बिमाया जाय जोनोम होदों बिमानि नामा बे थैस' थांस' थाखागोन आरो बिसोरबो हाखाया बेलेगनि नाम होनो मानो होनबा आं बिसोरखौ जेबो बुंनो सानाखैमोन माने खोथा ओंखारनाय जायो लोगोफोर दङ आंना बेजों बिदि ओमफ्राय माखासे मिलायनो हायैयाव आंहा फार्स्ट टाइम हासबेन्डजों आंना डिभर्स जादों जों सानैजों मिलायामोन समान बैसोनिबोमोन माने बेबो समान आंबो समानमोन बिराद माने नांलाय खमलाय जायोमोन हासबेन्ड वाइफ जोंहा सानैजों ओमफ्राय मिलायलायनो हायैयाव जों डिभर्स जादों लोगोफोर ओमफ्राय बिनि उनाव लोगोफोर आं सैथो खोथाखौनो बुंदों दे आं मालाबाबो नंखाय खोथाखौ बुङाखै नोंसोरो मोजांमोन गाज्रिमोन जिखुनु आंनि रिप्लाइ होनांगौखौ आं होदों लोगोफोर माने भिडिअआ बुहुत गोलाव जासिगोन लोगोफोर नोंथांमोना बालायलायगोन खोनासंनो बेखायनो आङो बेफोरबायदि आंनि पार्सनेल खोथाखौ आं खोन्थाया होननानै आं थाखादोंमोन आं खुदै मलंनानैबाबो आं थायोमोन आं सयज' खालामनानै थायोमोन खिन्थु उफाय गैया आङो रिप्लाइ होनांगौ जाबाय लोगोफोर आङो खनथाम बुंबाय बे खोथाखौ रिप्लाइ होनांगौ जाबाय होननानै ओमफ्राय आङो थायै थानानै आङो हारसिं थादों लाइफआव माने आङो माबा मोनसे आङो खामानि मावनानै खिन्थु आं नोंथांमोनाथ' गाज्रि खामानि मावनानैल' थादों सानगोन खिन्थु आं गाज्रि खामानि मावाखै इसोर दङ इसोरा नुगोन नोंथांमोनाथ' मेगनजों नुवाखै मालायफोरनि खुगानि बुंनायजोंसो नुदों खिन्थु इसोर नुदों आंखौ आं मा खामानि मावनानै थादों आं मा खामानि मावनानै थायाखै इसोर दङ इसोराबो आंखौ सानसे साजा होखागोन नंगौना नङा लोगोफोर इसोरानो साजा होदों आंखौ खिन्थु आंखौ मानसिया साजा दाहोदों आरो ना लोगोफोर जुदि आङो गाज्रि खामानि मावदोंबा इसोरानो आंखौ साजा होदों मानसिया आंखौ साजा दाहोदों बेल' आंनि बुंनांगौआ लोगोफोर ओमफ्राय आङो थायै थाबाय थानानै आङो बोसोरथाम बोसोरब्रै 6 बोसोराबो थादों खोमा आङो हारसिङैनो ओमफ्राय आङो सेकेन्ड टाइम माने आं बेजों माने सेकेन्ड टाइम आङो जाय मानसिजों कट एग्रिमेन्ट खालामदोंमोन आंनि हासबेन्ड बेखौबो आंनि हासबेन्डआनो आं हाबायानो जानाय जाखाबाय बा हाबायानो जाखादों आं थिग আছে आंनि हासबेन्ड CRPF बेजों आं कट एग्रिमेन्ट जाखादों लोगोफोर ओमफ्राय बिदिनो बेजों जानानै मिलायजोब्बायबो गासै न'खरनिबो गासैबो थांलाय फैलायबो मिलायजोब्बाय ओमफ्राय बियो डिउटियाव थायो आं बेयाव थायो ओमफ्राय मानो होनबा माखासे मानेखि थाजानो लुबैयोमोन खिन्थु गावसिनि हास्थायनाय बायदि गावसिनि साननाय बायदि जायाखै खोमा खिन्थु आंबो गावसिनि साननाय बायदि खालामजोबनो हायाखै खोमा बिसोरबो माने आंनि नोजोराव बिराद गाज्रिल' नुयोमोन बिराद आंनि नोजोराव गाज्रिल' नुखायोमोन माने आंनि जाय सेकेन्ड हासबेन्डआबो आंखौ बिराद नेगेटिभ माइन्ड बिराद सन्देह खालामोमोन बिराद मानेखि आंखौहाय माने बिराद माने आं मा होननो माने बुंनानै फोजोबनो हाला लोगोफोर एफा गोलाव जाबाय आंनि हिस्ट'रिया बिराद मानेखि आंखौ सन्देह खालामोमोन ओमफ्राय माखासेयाव जुदि आंखौ एथ'ग्रा सन्देह खालामोबा
आङो फार्स्टआवनो बिदि जाखानायबालाय आङो डिभर्स जाखानायबालाय आंखौलाय सोरथो मोजां सानबावगोन साननानै माने आं बिराद दुखु मोनोमोन आरो ओमफ्राय खिन्थु माने आं दासिमबो दुखु मोनो जेबो नङा मानेखि दिनैसिमबो आं दुखु मोनो ओमफ्राय बेबो आंखौ सन्देह खालामोमोन सेकेन्ड टाइमनि बे CRPFजों आङो जे हाबा जादोंमोन कर्ट मेरिज जादोंमोन बेजोंबो आङो दा बिदिनो गाज्रि सानो आंखौ बिराद नेगेटिभ सानो ओमफ्राय बिदिनो बेजोंबो आं सेपारेट जानानै दङ बियो आंखौ डिभर्स बिदों खिन्थु आङो दाबो डिभर्स होआखै माने सेपारेटआनो डिभर्स बायदियानो जानायानो जाखाबाय लोगोफोर खोनानो मोन्दों आङो हिन्जाव गदाय लानो नागिरगासिनो मानो नागिरगासिनो होननानै खोनानो मोन्दों आरो खिन्थु आं मिथिया आं नुवाखैबो खिन्थु लायोबा लाथोंसै खिन्थु आंखौहाय नोंथांमोना एथ'ग्राब मानेखि गाज्रि बुंनायाव आंथ' मानसि नालाय सयज' खालामनानै थानायनि मोनसे सिमना थायो नालाय आंबो माने सयज' खालामनानै थानो हायाखै आरो लोगोफोर माने साथाम साब्रैनि हिन्जाव जाखाबाय अलरेडि होननायखौ आं सहायनानै थानो हायाखै आरो लोगोफोर ओमफ्राय बेल' आङो सानै मानसिजों हाबा जादोंमोन लोगोफोर खिन्थु आङो फार्स्टनिखौथ' फार्स्ट मालाय हिन्जाव लानानै संसार जागासिनोखा जाबाय थाथों मोजाङैनो जालांथों मोजाङैनो जाथों आं रावनिबो गाज्रिखौ लुबैया मानो होनबा मानसिफ्रासो आंनि गाज्रिखौ लुबैयो आं मालाबाबो रावनिबो गाज्रिबो आङो बुंफेराबो आरो आं मालायनि गाज्रिबो लुबैफेराबो मोजाङै मोजां थाथों बयबो खिन्थु आंखौ नोंथांमोना गाज्रि नोजोरजों नायोबाबो नाय खिन्थु आंहाबो दुखु मोननाय थायो आरो मानसि हिसाबै आंबोथ' मानसिसो नालाय मानो होनबा खनसे नङा खननै आं भुल जाबाय आरो नै मैखोमजोंहाय बेबायदि जाबावबाय खिन्थु मैखोमाथ' आंनि हौवाबो नङा आंनि हासबेन्डबो नङा जास्ट जोङो खामानि दामानि बेफोरबायदिनो रायलायदोंमोन ओमफ्राय बि जे आंखौ बेबायदि ब्लेकमेल खोथा बारा गाज्रि राव बुंगोन बेफोरबायदि आं जेबो सानाखैमोन आरो दिनैसिमबो थ' जानानै थांबाय बेखौथ' हमथानो हाया बे देरहासार इस्लारिनि बुंनायाव माने आं गोसोआव नांदों आरो साथाम साब्रैनि हिन्जाव जाखाबायनो खिन्थु साथाम साब्रैनि साबानि हिन्जाव नङा आंखौ नों मोजाङै मोनथिखायो खिन्थु नों मैखोम